गिबि सोंथिखौ लाबाय बे सोंथियाव दङ 225 नि बर्ग रोदाया बेसेबां बेखौ दिहुननांगौ अब्ला दा जों बेखौ गोलाव राननाय बा राननाय खान्थिजों दिहुनगोन दा बेनि थाखाय जों गिबियाव मा खालामना लाबाय माखो 225 बेखौ लिरबाय बेनि उनाव मा खालामनांगौ जों ओरैहाय आगदानिफ्राय मुंसेनि बिसानिफ्राय जरा खालामबोनांगौ माने मोननैजों मोनसे ओरैबायदि जरा दा 5 आरो 2 जों मोनसे जरा जाबाय आग्लायना थाबाय नैबे 2 आ इ हारसिं जाबाय अब्लानिया दा जों ओरैबायदि खालामनांगौ जे नैयाव ओरैबायदि मोनसे बिसान होगोन जाय बिसानखौ इयाव होयोबा नैबेहायबो होनांगोन आरो नै फार्स्टनि नैखौ मोननांगोन जे नै दङ हारसिङै बेखौ मोननांगोन जोङो बा बेनि उन्दैसिन मोननांगोन आरो दा जों नायनो थांबाथाय 1 सानजाब 1 बाथाय 1 जायो आरो 2 सानजाब 2 बाथाय बेसे 4 जायो 4 बा देरद्रायगोन बेनिखायनो 1 खौनो होनांगोन बेयाव 1 नैबेयाव 1 अब्ला 1 सानजाब 1 बेसे जाबाय इयाव 1 जाबाय नैबे अब्लानिया दा दानख'दो 2 निफ्राय 1 खौ दानख'बा बेसे मोनबाय जोङो 1 मोनबाय एबार जोंना मा फैगोन इ जे 25 दङ ए 25 आ खेबसेनो गाहायाव फैगोन इयो 25 आ खेबसेनो गाहायाव फैगोन मोननैबो इनि उनाव दा ओरैबायदि होनांसिगौ नेक्स्टआव जोङो बेखौ जों ओरै बोथेना लाबाय इनि उनाव दा जों मा खालामनांगौ ओरै बोथेजोबबाय एबार जों 1 जों 1 प्लास खालामनांगौ जों 1 + 1 बेसे जागोन 2 जाबायना बै 2 खौ जों नैबेहाय लिरबाय इयो 2 एबार ओरैबायदि लासिगोन जोङो नैयाव मोनसे ओरै लांदां जायगा लाबाय ओमफ्राय नैबे जेराव रान गासै बेयावबो जोङो मोनसे लांदां जायगा लाबाय दा ओरैबायदि होनांगोन जों नै लांदां जायगा आरो नैबे लांदां जायगा बेयाव नैयाव जाय बिसानखौ होयो बे बिसानखौनो बेहायबो होनांगोन ओमफ्राय जोंना टारगेटआ नै 125 खौ मोनहैनाय जानांगोन आरो दा जोङो नायनो थांबाथाय 5 खौ लाजायो दा 5 लाबाय इयाव 5 होबाय नैबेहाय 5 होबाय होमबा मा जाखो 5 × 5 बेसे जाखो 25 जाबाय 25 नालाय 5 खौ लिरबाय 2 आ आद्रा थाबाय एबार नै 2 जो एबार 5 खौ माल्टिप्लाइ खालामदो 2 × 5 बेसे जाखो 10 जाबाय अब्लानिया दहायनि 2 जो 11 12 नै 12 जाबाय अब्लानिया नै जेबो आद्रा थायासै आद्राया 0 जाहैबायना अब्लानिया जोङो दा मा मोनहैखो जे नैबेयो जे जोंखौ दिहुननो जोंमोन जे √225 आ बेसेना दा बेनि फिननायाव बे जागोन नैयाव जे जों 15 मोनदो नै 15 आ बेनि एन्सार जागोन माने 225 नि बर्ग रोदाया बेसे 15 एन्सारा 15 जाहैबाय दा नेक्स्ट मोनसे सोंथि बेयाव दङ जे 529 नि बर्ग रोदाया बेसे होननानै सोंनाय जादों अब्लाथाय दा जों बेखौ राननाय खान्थि बा गोलाव राननाय खान्थिजों जों दिहुननि बेनि बर्ग रोदाखौ 529 दा बेहाय एखे जोंनिया आदबा ओजोंनिफ्राय आगसिनिफ्राय मा खालामबोनांगोन जरा खालामबोनांगोन 9 आरो 2 जो जरा जाबाय 5 आ हारसिं जाबाय एबार माबायदि जोंनिया जे नैबेहाय जाय बिसानखौ होगोन बेयाबो बे बिसानखौनो होगोन बेनिफ्राय मा जानांगोन बे मोननै बिसाननि सानजाब गासैया नै 5 जिथु 5 दङ 5 जो समानबा बेनिख्रुइ दुइसिन जानांगोन आरो दा नुनो थांबा 1 × 1 1 जायो 2 × 2 बाथाय बेसे 4 जायो बेनिखायनो 3 × 3 बाथ' 9 जाहैगोन नालाय देरसिन जाहैगोन 5 निख्रुइ बेनिखायनो जों मा होनबाय 2 खौनो होबाय 2 × 2 अब्ला 2 × 2 4 जाबाय एबार मा जाहैबाय आद्राया 5 निफ्राय 1 थांबा सरि 5 निफ्राय 4 थांबाथाय बेसे 1 थाहैगोन एबार जोङो गासै ओरै बोथेजोबना लाबाय बेनि उनाव जोङो नैबे 2 जो 2 एबार प्लास खालामनांबाय जों 2 + 2 बेसे जाखो 4 जाबाय नैयाव 4 खौ लिरबाय बेनि उनाव नैबेहाय लांदां जायगा होबाय नैबेहायबो लांदां जायगाखौ होखाबाय बेनिफ्राय आरो नैयाव गोजौनि जिथु 29 नैबे 1 जो फैबाय खेबसेनो 29 आ गाहायाव फैखाबाय आरो बेनि उनाव जों मा खालामसै एबार नै लांदां जायगा आरो नैबे लांदां जायगायाव ओरैबायदि बिसान होगोन मथथे इयाव जाहैगोन इयावबो जों बेखौनो होगोन ओमफ्राय जोंना टारगेटआ मा जोंना टारगेटआ जाबाय 129 मोनहैनाय आरो जोङो अब्लानिया जेनेबा 3 होबाय नैयाव 3 होबाय नैबेयाव 3 होबाय अब्ला बेसे जागोन 3 × 3 9 जाबाय आरो नैबे 4 × 3 बेसे जाखो 12 जाबाय अब्लानिया दा जोङो बेसे मोनसिगोन बर्ग रोदाखौ मानि मोनहैयो 529 बेनि बर्ग रोदाखौ जों मोनहैबाय अबे जागोन बेनि फिननाया नैयाव जे मोनदोंना 2 3 नैबे 23 आनो जाबाय बेनि फिननाय बे 23 आ गतिके 529 नि जिथु बर्ग रोदा बे बेसे 23 अबे नाम्बार अप्शन बेयो नैबे ए नाम्बार अप्शनावनो दं नेक्स्ट मोनसे सोंथि लालायबाय बेयाव दङ 1521 नि बर्ग रोदाया बेसेबां होनना सोंदो अब्लानिया जों बेखौ दिहुननि जों एखे आदब माने राननाय खान्थि बा गोलाव राननाय खान्थिजों जों बेखौ दिहुनगोन
1521 दा जोंना आदबा इफोरबायदि खामोन मा ओजोंहा मुंसेनि बिसानिफ्राय ओजोंहा आगसि फारसे जोङो इखो जरा खालामबोनांगौ जेनेबा 1 आरो 2 जो जरा मोनसे जाबाय आरो 5 जों 1 जो जरा मोनसे जाबाय दा नेक्स्ट खामानिया जोंना ओरैबायदि जे नैबेहाय जाय बिसान होगोन बेयावबो जों इ बिसानखौनो होगोन बेनिफ्राय जों माखौ मोनगोन टारगेटआ जोंना टारगेटआ जाबाय 15 खौ मोनग्रोनांगोन जों अब्लानिया ओरैबायदि होनांगोन जों जेनेबा 1 into 1 1 2 into 2 4 3 into 3 9 थिग बिदिनो 4 into 4 बा 16 जिहेतु 16 आ देरसिन जाहैबाय नालाय अब्ला 4 नि सिगां मामोन 3 into 3 बेखौ होनांगोन जों 3 into 3 बे जाखो 9 जाबाय एबार जोंहा बेसे आद्रा थायो बेखौ जों नायनि नैबे 15 निफ्राय जुदि 9 थांबाथ' 6 जाबाय आद्राया एबार नैबे 21 आ डाइरेक्टयै गाहायाव फैबाय एबार जोङो मा खालामनांगौ नेक्स्टआव नैबे बेखौ बोथेना लाखाबाय नैबे 3 जो 3 प्लास खालामनांगौ 3 प्लास 3 बेसे जाखो 6 अब्लानिया मा होगोन जोङो नैयाव मोनसे लांदां जायगा नैबेहाय मोनसे लांदां जायगा दा ओरैबायदि लांदां जायगायाव होगोन नैबेयाव जाय बिसान होगोन बे नैबेयावबो एखे बिसानखौनो होगोन दा जोङो अबे मोनसे बिसानखौ होथावो बायदि जाहाथे जोंना उनखैनियाव 1 फैयो 1 फैनाय बायदिब्लाथाय ओरैबायदिखौ सानना होजायो जे 1 into 1 आव 1 फैयो आरो मोनसे 9 into 9 आव 81 नालाय मुंसेनि बिसानाव से फैयो अब्लाथाय मिलायनाय बायदि अबेखौ मोनगोन जेनेबा से होयोब्ला मिलायगोन बायदि ना बेयो मिलायस्लाबनाय नङा जायखिजाया 9 खौनो होबाय नैबेहाय 9 होबाय नैबेहायबो 9 होबाय अब्ला 9 into 9 बेसे जाखो 81 8 थाबाय आखायाव एबार नेक्स्टआव 6 into 9 बेसे जाखो 54 जो 8 जो बेसे जाखो 62 अब्लानिया मिलायहैबाय नै आद्राया बेसे लाथिख' जाहैखाबाय बेनिखायनो नैयाव जाय 1521 बेनि बर्ग रोदाखौ जों बेसे मोनबाय नै जे 39 मोनदो रानगासै बे 39 आनो बेनि बर्ग रोदा माने 1521 नि बर्ग रोदाया जाबाय 39 अबे नाम्बार अपसनाव दं बियो नैबे डि नाम्बार अपसनाव दं नेक्स्ट मोनसे सोंथि लालायबाय बे सोंथियाव दङ 2209 नि बर्ग रोदाया अब्लानिया दा बेनि बर्ग रोदाया बेसे जों दिहुननो थाखाय गोलाव आदबखौ जों बाहायनोसै बा गोलाव राननाय आदब बा राननाय आदब बेखौ जों बाहायनि 2209 नालाय जों मुंसेनिफ्राय जरा खालामबोनोसै नैबे 9 जो 0 जो मोनसे जाबाय 2 जो 2 मोनसे जाबाय ओमफ्राय उनाव दा जोङो ओरैबायदि होनांगौ जे नैबेहाय जाय बिसान होगोन बेयावबो बिदि बिसानानो होगोन आरो जोंना टारगेटआ मा 22 मोनहैनाय आरो दा जों नायनि 1 into 1 1 2 into 2 4 जोंहा 3 into 3 9 4 into 4 16 ओमफ्राय 5 into 5 बाथाय बेसे 25 जायो अब्ला देरद्रायबाय 5 into 5 आव अब्लाथाय 4 into 4 होनांसिगोन जों 4 into 4 बेसे जायो 16 एबार जों मा खालामनांगौ नेक्स्टआव नैबे 22 निफ्राय 16 खौ माइनास खालाम बेसे मोनगोन 6 मोनगोन एबार मा फैगोन नै जे 09 गोजौनिया खेबसेयैनो गाहायाव फैगोन इयो अब्लाथाय जों दा मा खालामनांगौ नेक्स्ट मोनसे स्टेपआव नै 4 खौ जो प्लास खालामनांगौ जोङो 4 + 4 बेसे जाबाय 8 जाहैबाय एबार दा जों मा खालामनांगोन नैयाव मोनसे लांदां जायगा लाबाय नैबेहाय मोनसे लांदां जायगा लाबाय नैबेयाव जाय बिसानखौ होगोन नैबेयावबो इखौनो होनांगोन ओमफ्राय उनाव जोंना टारगेटआ खिन्थु 609 मोनहैनाय जानांगोन आरो दा बेफोरबायदि मोनहैनोबा जों 9 मोननोब्लाथ' मा होनो हायो जोङो 3 into 3 आव 9 मोनो नाथाय इयो दुइसिन जाहैगोन एसे उन्दैसिन जाहैगोन नैखौ दिहुननो थाखाय आरो लोगोसे जों 9 मोनोबाथाय बाव 7 into 7 49 नालाय मुंसेनि बिसानाव 9 मोनहैयो माने 7 खौ हो बेयाव 7 बेयाव 7 7 into 7 49 4 थाबाय आखायाव एबार 8 into 7 बेसे 56 जो 4 जो बेसे 60 अब्लानिया नै ग्रोबनो आद्राया बेसे 0 जाहैखाबाय बेनिखायनो जोंखौ जायखौ दिहुननो दंमोन 2209 बेनि बर्ग रोदाया बेसे जाहैबाय এই যে 47 मोनदो रानगासै नैबे 47 आनो 47 अब्लाथाय बे बबे नाम्बार अपसनाव दं बियो नैबे सि आव दङ गुबुन मोनसे सोंथि लाबाय बेहाय जों दिहुननांगौ बेसे 3136 नि बर्ग रोदाखौ दिहुननांगौ दा जों बेखौ दिहुननो थाखाय गोलाव राननाय खान्थि बा राननाय खान्थि बेजों दिहुननि बे जाबाय 3136 ओजों आगदानिफ्राय आगसि फारसे जरा खालामबो 6 आरो 3 जो जरासे 1 जो 3 जो जरासे दा जों बेयाव ओरैबायदि बिसान होगोन इयाव होनायखौ नैबेहायबो होगोन जाहाथे नैबे 31 आ जोंनि टारगेट मथे 31 बा बेनि उन्दै
एसे उन्दै इदि मोनहैनांगौ जों दा जों इदि होलाङोब्लाथाय 1 into 1 1 2 into 2 4 ओरै 3 into 3 9 जोंहा 4 into 4 16 5 into 5 25 6 into 6 बा 36 देरद्रायबाय 6 into 6 आ बेनिखायनो 5 into 5 खौनो नांसिगोन 5 आरो 5 होबाय अब्लाना बेसे जाखोयो 5 into 5 25 एबार जों माइनास खालामनांगौ 31 निफ्राय जुदि नैबे 25 आ थांबाथाय बेसे मोनगोन जों 6 मोनगोन एबार नै जे 36 दं खेबसेनो गाहायाव फैखाबाय नैबे 36 आ एबार जों दा इखो ओरै बोथेना लाखाबाय एबार जोंना नेक्स्ट स्टेपआ मा इ मोननैखौ प्लास खालामनांगौ 5 plus 5 बेसे जाबाय 10 एबार मा खालामबाय जों नैयाव लांदां जायगा लाबाय नैबेयाबो मोनसे लांदां जायगा लाबाय दा नैबे लांदां जायगायाव जाहैयो बेखौनो बेयावबो होनांगौ एखे बेसेबांखौनो होनांगौ आरो जोंना टारगेटआ जाबाय नैबे 636 दा 6 मोननोबा जों मा होनो हायो जेनेबा 4 into 4 बाथाय 16 बेयावबो मुंसेनि बेसेबाङाव 6 थायो आरो 6 into 6 36 बेयावबो जायो बोरैबा बायदिबाथाय माने 6 into 6 आसो जाहैखागोन इयाव बेनिखायनो 6 6 होबाय 6 into 6 36 बेसे थाखो आखायाव 3 थाबाय एबार 10 दङ नालाय होमबा इखो 0 जो सानजाबग्रो 0 into 6 बेसे 0 दहायनि 3 जो नैबे 3 जाबाय आरो 1 into 6 6 आद्राया बेसे जाखो 0 जाबाय अब्लाथाय दा जोंहा मा जाबाय नैबेनि बर्ग रोदाया 3136 बेनि बर्ग रोदाया बेसे जाहैबाय नैयाव जे मोनदो जोङो बेसे 56 मोनदो नै 56 आ जाहैगोन बेनि बर्ग रोदा गथिखे बेसे जाहैबाय 50 दं 56 अबे नाम्बार अपसनाव दं बियो नैबे डी नाम्बार अपसनाव दं नेक्स्ट सोंथिखौ लालायबाय बे सोंथियाव दङ 3844 नि बर्ग रोदाखौ दिहुननांगौ जोङो अब्लानिया जोङो गोलाव राननाय खान्थि बा राननाय खान्थिजों दिहुननोसै दा बेहाय जोंहा ओरैबायदि नांगोन जेयाव जाय बिसान होगोन बेयावबो बेखौनो होगोन टारगेटआ जाबाय ओरैबायदि नैबे 38 आरो माने नै आगदानिफ्राय जरा खालामबोबा मा 4 4 जो मोनसे जरा आरो 8 जो 3 जो मोनसे जरा जायो नालाय बेनिखायनो दा जोङो इयाव जाय बिसान होगोन इयावबो इखौनो होगोन आरो टारगेटआ बेसे 38 नि खाथि खालाबा 38 जायखिजाया जोङो 6 होबाथाय 6 into 6 होयोबा बेसे जागोन इयाव 36 जागोन ओमफ्राय आद्रा थागोन जोंहा ओरै बोथेना लाखाबाय आद्रा थाबाय 30 निफ्राय 36 थांबाथ' बेसे 2 खा एबार नैबे 44 आ गाहायाव फैबाय खेबसेनो एबार जोङो नेक्स्ट खामानिया जोंना नैबे 6 आरो 6 खौ प्लास खालामनांगौ 6 plus 6 बेसे जाबाय 12 जाबाय एबार नैयाव लांदां जायगा लाबाय नैबे लांदां जायगा लाबाय बे लांदां जायगायाव जाय होयो बेखौनो बेयावबो होनांगौ ओमफ्राय जोंना टारगेटआ मोनहैनांगौ 244 जेनेबा 4 मोननोबाथ' 2 2 होब्लाबो जायो इयाव 2 नैयाव 2 अब्ला 2 into 2 बेसे जाबाय 4 जाबाय एबार नैबे 2 into 2 बेसे 4 जाबाय आरो 1 into 2 2 अब्ला नैबे आद्राया बेसे जाखाबाय 0 जाखाबाय बेनिखायनो नैबे जाय दिहुननो दंमोन जोङो 3844 बेनि बर्ग रोदाया जाहैबाय नै जे 62 मोनदो बेनो बेनि बर्ग रोदा 62 आरो अबे नाम्बार अपसनाव दं बियो नैबे ए नाम्बार अपसनाव दं गुबुन मोनसे सोंथि लालायबाय बे सोंथियाव दङ 5041 नि बर्ग रोदाखौ जों दिहुननांगौ दा जोङो बेखौ गोलाव राननाय खान्थि बा राननाय खान्थिजों दिहुननोसै गिबियावनो जोङो आगदानिफ्राय मुंसेनि बिसानिफ्राय जरा खालामबोबाय नै मोननैजो जरासे नै मोननैजो जरासे दा एबार जों इयाव जाय बिसान होगोन बेखौनो बेहायबो होनाय जागोन जाहाथे नैबे 50 नि खाथि खालाबा 50 खौ मोनहैनो हायो आरो जोङो दा जों नुनो थांबाथाय 7 खौ जायो 7 into 7 बाथाय बेसे 49 जायो एबार जों माइनास खालामनांबाय नैबे 50 निफ्राय 49 थांबा 1 एबार नैबे जे 41 दं डाइरेक्टयै इयो गाहायाव मोननैबो फैबाय आरो 41 आ एबार जों इखौ ओरै बोथेना लाखाबाय मोजाङै बेनि उनाव जों मा खालामसै नैबे नेक्स्ट स्टेपआव जोंना 7 जो 7 प्लास खालामनांगौ 7 plus 7 बेसे 14 एबार जों मा खालामगोन नैयाव लांदां जायगा नैबेयाव मोनसे लांदां जायगा नै लांदां जायगायाव जाहैगोन बेखौनो नै बेहायबो होनाय जागोन गतिके जोंनियाव जुदि जोङो आरो टारगेटआ मा जोंना 141 होमबाथ' 141 मोननोबा नैबेयाव 1 हो नैबेयाव 1 हो अब्लानो जाहैखागोन 1 into 1 1 जाबाय 4 into 1 4 जाबाय आरो 1 into 1 1 जाबाय अब्लाथाय आद्राया बेसे 0 जाहैखाबाय बेनिखायनो जोंनो जाय होदोंमोन 5041 बेनि बर्ग रोदाया बेसे जाहैबाय नैयाव जे जों 71 मोनदो नैबे 71 आनो जाहैगोन आरो इयो 71 आव अबे नाम्बार अपसनाव दङ बियो नायनो थांबाथाय नैबे सी नाम्बार अपसनाव दं नेक्स्ट सोंथिखौ लालायबाय बेयाव 7056 नि बर्ग रोदाखौ जों दिहुननांगौ दा अब्लाथाय जों गोलाव राननाय खान्थि बा राननाय खान्थिजों जों बेखौ दिहुननि बेनि थाखाय मुंसेनिफ्राय जरा खालामबोबाय 6 आरो 5 जरासे 0 जो 7 जो जरासे दा जों बेयाव जाय बिसान होगोन नै बेहायबो बेखौनो होगोन जाहाथे जोङो नैबे 70 नि खाथि खाला मोननो हायो अब्लानिया जों बेहाय मा होजायो 8 होजायो होब्लाथाय 8 into 8 बेसे जाबाय इयाव 64 जाबाय
अब्लानिया मा जाहैसिगोन नेक्स्टआव 70 निफ्राय 64 थांबाथाय बेसे 6 थाबाय एबार नैबे 5 6 आ डाइरेक्टयै गाहायाव फैबाय मोननैबो बेनि उनाव जों मा खालामनांगोन नेक्स्टआव बे मोननैखौ प्लास खालामनांगौ प्लास खालामना लाबाथाय 8 + 8 बेसे जाबाय 16 नैबेहाय लिरबाय बेनि उनाव नैयाव लांदां जायगा नैबेयाव लांदां जायगा लाबाय नै लांदां जायगायाव जाहैगोन नैबेयावबो बेखौनो होगोन आरो टारगेटआ जोंना मा बे जाबाय 656 अब्लाथाय जों मा होनो हायो इयाव 4 खौनो होनो हायो जेनेबा 4 होबाय अब्लानिया 4 × 4 बेसे 16 1 थाबाय आखायाव एबार 6 × 4 24 इज 25 2 थालायबाय आखायाव एबार 1 × 4 4 बे मोननै दहाय थालांनाय 2 जो बेसाखौ 6 जाबाय अब्ला आद्राया बेसे जाबाय 0 जाबाय बेनिखायनो जोंखौ जायखौ दिहुननो होदोंमोन जे 7056 बेनि बर्ग रोदाया बबे जायखौ नैयाव जे 84 मोनदों नैबे 84 आनो जाहैबाय 84 बे जाबाय बेनि फिननाय आरो अबे नाम्बार अप्शनाव दं बियो नैबे बि नाम्बार अप्शनाव दं नेक्स्ट सोंथिखौ लाबाय बेयाव जों दिहुननांगोन 9801 नि बर्ग रोदाखौ दिहुननांगौ दा जों बेखौ राननाय खान्थि बा गोलाव राननाय खान्थिजों जों दिहुननोसै 9801 दा जोंना गिबि स्टेपआनो जाहैबाय मा जे जोङो मुंसेनि बिसानिफ्राय जरा मोननैजों मोनसे जरा ओरै खालामबोनांगौ 1 जों 0 जों मोनसे जरा 8 जों 9 जों मोनसे जरा जाबाय अब्लानिया दा जों ओरैबायदि जे नैबेहाय जाय बिसान होगोन नैबेयावबो बे बिसानखौनो होगोन बेनिफ्राय उनाव ओरैबायदि जानांगोन बेयो नैबे 98 नि खाथि खाला जाहैनांगोन आरो अब्लानिया जोंनियाव नायनो थांबाथ' 9 × 9 बेसे 81 जायो ओजों 10 × 10 बाथ' 100 सो जायो बेनिखायनो जों मा नांगोन 9 खौ नांगोन बेयाव 9 होबाय 9 × 9 बेसे 81 एबार आद्रायालाय बेसे थाखो बेखौ नायनांबाय जों आद्राखौ नायनो थांबाथाय बेसे थाबाय इयाव नैबाहाय 8 निफ्राय 1 थांबा बेसे थाखो इयाव 7 थाबाय 7 आरो नैयाव 9 निफ्राय 8 थांबा बेसे 1 माने बेसे थाखो 17 आद्रा थाबाय आरो नैबे जे 01 इयो खेबसेनो फैसिगोन नैयाव 01 आ एबार नेक्स्ट जोङो मा खालामनांसिगोन इ मोननैखौ प्लास खालामनांबाय 9 आरो 9 खौ 9 + 9 इ जाबाय 18 एबार मा खालामगोन नैयाव लांदां जायगा नैबेयावबो लांदां जायगा इ लांदां जायगायाव जाहैगोन बेखौनो बेयावबो होनांगोन आरो टारगेटआ 1701 खौ मोनहैनांगौ जों अब्लाथाय जों 9 खौनो होबाय बेयाव 9 होबाय अब्ला 9 × 9 बेसे 81 8 थाबाय आखायाव एबार 8 × 9 8 × 9 बेसे 72 72 जो 8 जो बेसे जाखो दाजाबबाथाय 80 8 थाफिनलायबाय एबार जोङो मा खालामनांगौ एबार 1 जो 9 1 × 9 बेसे 9 9 + 8 बेसे जाखो 17 ग्रोब जाहैबाय अब्लानिया आद्राया बेसे जाबाय 0 जाबाय बेनिखायनो जोङो मोनबाय 9801 बेनि बर्ग रोदाया जाहैबाय बेसे नैबे 99 आ जाबाय बेनि फिननाय आरो अबे नाम्बार अप्शनाव होना दोनदों बेखौ नैबे डि नाम्बार अप्शनाव होना दोनदों